हिनजावानो लायाखै बिथाङा। होमबाबो माने खेथि खालामो गोबांनो अयथासार। आखाइया थाइसे गैबावा नै, ओरैबायदि आखाइ थाइसे गैया, होमबाबो खेथि खालामनायखौ गारा। खेथिया माने बेहा जोबनो गैया आरो हायाबो एभाइलेबेल दङ। गाव माने ओरैबायदि नाजाथाबनायनि गेजेरजों माने मोनफ्रोमबो खेथियाव बेयो आगान होबाय, माने जाफुंसारबायबो बिथाङा ना। साफातबो दङ जोबो गासिबो। साफातावबो दङ आरो दा नै चक्लेट गायलायबाय। गय। आरो गयबो दङ। हाबो दङ, फुख्रिबो दङ। आरो हाबो दङ, फख्रिबो दङ। नायाबो बिराद गिदिर गिदिर दंदां ने? दंलै। बाब बाब बै होनबा ओरैबायदि माने थाखायानो जोबनो थाङा बिथांनाव। आखायानो थाइसेल' होमबाबो माने बिराद माने मावथि आरो साननो थाङोब्ला माने बेबायदि मानसिखौ माने लाखि होननानै साननांगोन आरो ओरैबायदि दं नै, मावालासिनो थायाखै। आखाइ थाइसे गैयाब्लाबो माने गोबां मावबाय नै। दाथ' नै आरो चक्लेट गायलायबाय। चक्लेटआव माने बियो बिराद मुलाम्फा मोनगोन होननानै आं सानबाय आरो आसा खालामो माने साक्सेसफुल जाथों नोंथांनि लाइफआबो, नङा होमबा? लाइफ इन्सुरा। औ, लाइफ इन्सुरा बिदि आरो।